जतरा हामबाय ते खुलुमखा दिनै बिसेसके बेलाय दिनै वानामा सिंसा काisa गथनांखा दिनै एसेम्बलिआव आबन्ति आं काisa स्राय स्राय खलायै आं गुबै गावबाय सानाय नरजत साइमनो आं खरकसा दीर्घ बछर आं ससियेल सामथाय दङ आं ससियेल वार्कार आंनि छात्र जीवन हयतेनो आं स्टुडेन्ट मुभमेन्ट खालायो ते कचाराव आं ह्युमेन राइट खालायखा ते बनपर आं कलेजाव बाहायनो आं फोरोंखा एज ए एसिस्टेन्ट प्रफेसर आंनि जीवनाव आं अमन मानसगु जे मानसाक आंनि जाति दफानि कक साइ थांनाय आंनि लांमा तकसाक तंसाक आं थेसाक पर्यन्त आं गुबै सामखाय थांनाय अबन आं वानसगु तीन राव साइमनो ताकफानो आंनि बुमुंतै एक इंची जागा फानो गरै बनि बागै आं अमन वानसगखा दिनै आंनि बाबुनि जागा दङ आंनि बाबु हायनो ब सिया बरक जाबा ब हायनो बनि जागानो ब बुमखायनाया के बाबुनि जागा प्राय खेत दंगु 2-3 कानि हायखौ दं खेत ते जागा दंगु बनि हाथाय प्राय 30 कानि हाय आ हाथाय इनके बनि ब पाट्टा नाखा अब बाबुनि बुंदि पाट्टा गता आंनि नक थाय दंमोनि अब खास दंगु आरो जों प्राय 50 बोसोर आरो दं फायगा आंनि थागुनि सिं आंनि बाबु ते आं ते मा बुथैखा अब बाबानि जागा बाबानि दखल बाबु थैथांखा ज साइमनो ओंखाय अब जागा बुम खायजे गया ओंखाय उसंगो थांनाय बोसोराव 2020 आं वानसखा आं बाहायनो आंनि जागानि आंनि बुमुतै कोनो जागा गरै अब बाबानि दखल 50 बोसोर बाबा आरो दखलखे दङ किन्तु बाबु बाहायनो तामखौ ज साइमनो पाराव चिन बर गोबां मा अमाय सिया दङ बाबा दखलखे दंमानो ब बुम खायलांलिया ओंखाय आं आबनो जे मानसाक आं नानानि दखल खायनानै आंनि बुमुं खायै आंनि बाबुनि जागानो आं खायनायनि चेष्टा खालायो आं जास्ट एप्लाइ खालायदोसि आव प्रसेस लाय दङ ताफोन मायाखौ जागा ओंखाय आं खोनाखा अब फाइलगुरि दङ ओंखाय एडिशन हयते अब सफायखाय खोनागो फाइल अब मात्र 3 घन्टा जागा आरो जागा दं प्राय 2 कानि 3 कानि जागा दङ नाल जागा अब खेतो जागा नक थाय आरे कानि दे 3 कानि दंमानि अब आं ठीक से गया आ बिसिं बराव आं खोनाखा 3 घन्टा बराव इना नाय दङानो अब मायाखौ अब मात्र 3 घन्टा जागा अब खलाय अब फाइल प्रोसेस लाय दं ताकफोन अब आनि अब जागा सफायाव अब मात्र 3 घन्टा जागा सरकार नियम माफिक बराव लिनाय हिंखनाव आं दिनै बेलाय वानाव आं खरकसा सिगित बरक आं दीर्घ बछर सामखाय दं जाति हा दफानि बागै ताव पइन्ट आनि बुमुंतै एक इंची जागा फानो गरै ताफोन आं सा थांखा आं लेनलेस साइजों दं आनि आउटलाव जागा दंमानि अब 1.5 घन्टा 2 घन्टा हाय अब आनि बोरैनि बुंतै सिख्लाय दं नजो साइमना आनि बोरै तो सागै खलायो बतो एमप्लॉय अब ब लुन लागै अब बायमानि अब बन बुंतै केताक फनो आनि बुंतै को जागरै ते आनि खरकसा बागना दं आन दातन बसला बनिबो जा बुंगरै ब बाहायनो आरो नक थाय जों कायसा दं लायो आनि दादर बसला ते आं जोंखौ नैनो बनिबो जा बुंगरै आनि जा बुंगरै अब दिनै आंनि बाबुनि जागा गा बाबुनि जागानो जों आनि बागिना सन्जय जमातिया ब बिएसएफ खायतो बनिबो जा बुंगरै ओंखाय ब किसा आं किसा खालाय जों अब नक तांजाक नक दंगारो किन्तु आरो दिनै बुंगरै आ खास जागा फियाबा अब प्राय 50 बोसोर अब तीन दखल दं बाबुनि दखल दं अबे खालाय आं स्राय आं खागाखा आं बाहायनो 1-2 घन्टासो नक थायद्र जानानै खा जागा बाबुनि जागानो आं एप्लाइ खालायखे अब प्रसेस लाय दं
अब सरकारनि नियम मते अब माननाय आजोकसि आं सत्यखौनो सावो फियाबा बेले वाना संसा जोंनि बिरोधी दल नेता रक CPM रक आबन तै बरो तिनि एसेम्बलियाव जै खावलायो बिसेसके आं साइमनो तिनि प्रतिबादी कलम अब तो CPM पार्टीनि पत्रिका पुनो समयो आं नुखा प्रतिबादी कलम तिनि तिप्रासानि बागै बका हामसुया अब सत्य जेखुनु पेपर किछि समा तिनि आं नुखा पेपर गोबांमा सुइजा माने उल्टा पुल्टा कोनो फैक्स करे कोनो सत्य करे हेकलाय आं एकटा पेज नुखा प्रतिबादी कलम आ वानसगु मेया आं माने रिक्वेस्ट खायनाय जे पत्रिका सुनाय रक तथ्य कामखौ नाय खेदी फेक न करेदी आं सत्यखौ सावो जे अब बाबुनि जागा आ बाबुनि जागा न आं 1-2 घन्टा जागा नाना बागै आं एप्लाइ खायखा हक्सि आबन तै अनेक बरक तिनि सरि खलायखा एसेम्बली तरि खलायखा आबनो आं सारि चेष्टा खायखा प्लास तिनि MLA सुदय बर्मन बो काहाम रिप्लाइ खायखा बनि एसेम्बली स्पीच नायनेदि आबन तै सुदय बर्मन kaham klai bo bujau sai khana roka ansabai ko ansabai te ingraji bai abni ro nai nei di boni reply no nai di abni bang ang tini jonogon sanam su ang chesta khlayo ani jibono ang kubui khlaigai kam khlaina musu ang kono corruption thana musu gya no joto saimano ang soitto ko musago tabo ani bank balance no nai nei di dogana no ani account doiro mono ani account tongo ni SBI o aro ani batta beton hamani daga tongo te ani gram bank tong aro no nai ani bisu balance tong ang amne chesta khlayo je ani jibono ang sara jibon ang sam khaitanai ani dokhane sam khaitanai ani hani sam khaitanai abna wanchogo ani long term ani politician wanchogo ang tabo MLA kha ang 3 bar basaka puila basaka ni MLA ang basaka 2003 Julai bariu ang pasang liya epura basaka ang 2009 ang MP basaka IP tunengai purwati prago te ang MDC basaka 2015 MDC taklai 2018 ang MLA pasangka ni asram bari ni hoite ang amana sopsang wansago ang thupro sapra amana wansago ang bahaklai tongui kahamke tongui ang dofani samang khlaimenai jatini samang khlaimenai amana wansago ang ani jibon onek koloma tongkho obo 5 বছর ni bangya 10 বছর ni bangsia ang long term ang jati samang khaithana boi ang wansago abangui ang obo hai corruption na musugia ang hai kelenkar ko tongna musugia onek boro wansog na je chung mantri ka hain ka lei onek boro ulla boro wansago kintu ang smai tangjak ang sotyo bai tongnai ang kubui bai tongnai ang kono din boro na thokeya ang tatal samaya tei ang chesta khlainai je ani dofani bagai ang samang khaithana bagai ang kaham khlai kubui khlaiei ang buina phunna musugo boniba ang request khainai je boro kom hai je political ni bagai badini sadharon ni political mileage khane bagai tabok to nok joto saimano tabok tini ADC election tong tin DC council election cholai tongo tab bisi din deglia 6 tarik election nai aprabo chung saimano tin IPP party chung kaham ni khlainai जखन जों अब तिनि बिसास दङ तामके तिनि IPP पार्टी 2009 होइते जों लागातार आन्दोलन खाइ दङ तिनि हा दफानि कक साइ दङ जों कुबुइबाय थारबाय जों सामं खाइ दङ आबनो जनगन छिनाय ताबक जों नुखा गोबांमा तिनि बराव IPP ति न छेजालायो IPP तिनि हिनलायो फियाबा जनगन नुगनाय IPP जे साम खाइ दङमानि तुरुक साम खाइ दङमानि आबनो न प्रमाण देनाय आब आं तै कक साना मुसुया मनि बागै आं जत्तनो कयो जे नि बिसे CPM पार्टी रक लाई दुर्भाग्य मा हने कपाल हामिया तिनि बिसे CPM पार्टी खने रक बेसे तिनि बादल चौधरी तिनि CPM नि वानसा नेता रक बेलाई खनो बरक जुनो मुसुगु बजुनो प्रक जुनो कुजुकाना थांमानि बरक काना दिया बरक सिगन सा इसुनो तयै बरक तिनि चरि खौलायखा बिधान सभा चरि खौलायखा जे आनो मन्त्रि सभानि रिजाइन मारनाय हाइमार हिमर तिनि डिस्टार्ब खायखा आबनो तिनि सुदय बर्मन kaham reply dikha ang rikha te chini rotongnath bu kok saka abon kaham borno jawab rikha amang jerokhlai chunukha borte kok saranglia jokonte tini মুখ্যমন্ত্রী বিপ্লব কুমার দেব abo
बखुन बाजेट सेसन कक साफ्रो बाजेट स्पीच नरफ्रो बनि पुरे बर साना तंगमनि किन्तु बर सारागलिया सुदीर राय निजेन बाजाय साका दा अबर न कक साजी किन्तु बर सारागलिया तांके बर कोनो जुक्ति करी चिकन से इश्यू चिकन से सति बर तिनी आरो 100 फाइनाइ तिनी जंगमानि न साइमनम एडिस इलेक्शन न बर आरो बर फाइजानाय बर चेसा खाइदनम जेसेबां उंथो तिन कम्युनिस्ट पार्टी बामफ्रम तिबराव कोनो फाइमैया बर जिरुं थांनाय दा बर ग्रहण खाइलिया तांके जों नुगु जों बामफ्रम आमालो गोबां मानसि फिसिबोने ताराव बर जि करापसन कुरुट इबन बालो चौधरी बताखन बने केस दङ बने अथ केलेंकारि बर जरित दङ फियाबा आं अबर सानमसुगो चिन बरनो सानमसुगो जों गुबै बाय सामखाइ दङ जों गोथार बाय सामखाइ दङ आं खागाव आनि सामं लुगुइ आनि गुबैनो लुगुइ बर आनो एक्सेप्ट खाइनाय हामबाय।